जोंनि बर' फिसाफोरनि गोरबो बिखायावसो दंसै दाव। दिनै गैजारोङैनि थासारिया हाबा मावनांगोन। बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव। बर' समाजनि गेजेराव जोंनि गैजा रोङै सुबुंफ्रा दिनै आरो दासिमबो दङ। बे बाथ्रा बुंदों जोंहा एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दा बेजों लोगोसे आरो माखासे गोबांथार डिमान्ड खालामनायनि गोबां खोथा बुंदों। अर्थात आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम बिथांमोना मा मा डिमान्ड खालामदों आरो मानि थाखाय बेफोरबायदि एबसुआ डिमान्ड खालामगासिनो दङ, नोंथांमोना दिनै भिडिअखौ फुल डिटेल्स नायनानै लायोबा निस्सय बुजिनानै लानो हागोन। आरो बिथांमोना बे बाथ्राखौ बबेयाव थानानै आरो बबे समाव, मालानि समाव बे बाथ्राखौ फोसावामोन, नोंथांमोना निस्सय किसुमाना नुबायबो जानांगौ बा किसुमाना नुवाखै जानांगौ। स' जायफोरा नुवाखै, नोंथांमोना दिनै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायनानै लानो हागोन। दा बे भिडिअनि सिगां आं माखासे खोथा, अर्थात हाग्रामा महिलारि सारा मा मा बाथ्रा बुंखो खाम्फा आरो चन्दन हितेश बिथांमोननि सायाव, नोंथांमोना बे भिडिअखौ सिगांग्रो गुवारै नायनानै लाग्रो। আৰু চন্দনৰ কি হ'ব ৰাজনীতি কেৰিয়াৰ? খাম্পা আৰু চন্দনৰ কথাটো মই অলপ আগত ক'লো। প্ৰমোদ বড়ো কোৱাৰ কথা, এইবিলাক মই কোৱা কথা নহয়। বিপিএফ দলৰ যিমান নেতা আছে বা কৰ্মী আছে, আনিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিব লাগে আৰু অহা পিছত আমি ডাষ্টবিনত পেলাই দিম। এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা, মই কোৱা কথা নহয়। কিন্তু এইটোতো চন্দন আৰু খাম্পাৰটো ভৱিষ্যতটো শেষ, হিতেশ্বৰো শেষ। ইউপিপিএলৰ প্ৰমোদ বড়ো বা ৰণগেৰা নাৰ্জাৰী বা আমাৰ ইউ জি ব্ৰহ্ম, এই খাম্পা, এই চন্দনে বা এই হিতেশে ইউপিপিএলৰ বিৰুদ্ধে কি কি কাম কৰিছে, কৰা নাই, সেইটো কেতিয়াও পাহৰি নাযায় ইহঁতে। আমি জানো, চিণ্ডিকেটটো আজিৰ কথা নহয়, আগৰ পৰাই চলি আছে। আৰু আজি চন্দন আৰু খাম্পায়ে যিটো হাইকোৰ্টত পিআইএল দিছিল, কেছ কৰিছিল বিটিআৰৰ এগেইনষ্টত, এইটো আজি হিয়াৰিং হৈ আছে। এইটো কোনোবা ইউ জি ব্ৰহ্ম, কোনোবা এই সেই ৰণগেৰা বা কোনোবা এই কিবাটো পাহৰি যায়। প্ৰমোদে এইবিলাক কি নাটক, এইবিলাক পাহৰি যাব। এইটো বাদ দে, এইটো উল্টাহে। এইবিলাক উল্টা কথা কোৱা মানুহ। আচল কথাটো ইউজি নকয়, কেতিয়াও আচল কথা নকয়। ইউপিপিএল দল নাথাকে। বিভিন্ন ধৰণৰ বিভিন্ন ধৰণৰ চিণ্ডিকেটটো ইউপিপিএলৰ যিবিলাক লিডাৰ, কৰ্মী, এমচিএল এ, ইহঁতে কৰি আছে, ইহঁতে কৰি আছে। বাছ, তাৰ কি প্ৰয়োজন আছে? মোৰ যদি প্ৰয়োজন আছে, মই থাকিলে হয়। আমাৰ বিৰোধী হিচাপে নেতা একজন আছে, সি আছে, বাছ। हाग्रामा महिलारि सारा, अर्थात बिटिसिनि बारग' चिफ, जायखौ बुङो जों हाग्रामा महिलारि सार, नङा होमबा? बिथाङा दिनैनि दिनाव मानि खार'नाव चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बिथां आरो लोगोसे हितेश बिथांमोनखौ मानि खार'नाव दाखोरबारियाव, अर्थात डास्टबिनाव गारनानै दोनजानाय दाखोर होननानै बा दाखोरजों समान रुजुखो? दा बिनि जाहोना मा, अर्थात गुबै जाहोना मा, जोङो दिनैसिमबो सानस'ना मोनाखै। अर्थात पाब्लिकफ्रा, जों नों आङा दासिमबो बुजिस'नानै लानो हायाखै। दा जायनि जाहोनाव दिनै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि सारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों होननानै बुङोब्ला, जोंहा जिथुनाखि बिथांमोनहानो जाबायमोन बिपिएफ दोलोखौ गायसननाय, अर्थात बिपिएफनि हेड खुन्था होननानै बुंजायोमोन। बारु जा हाग्रामा महिलारि सारा मैखोमै गायसनजाखानाय मजबुत गेजेरनि खुन्थियामोन। दा बेजों लोगोसे साइड साइड मथा मथि साइडनि जिथुनाखि बारान्सा खुन्थाफोर होनना, दा बे खुन्थियानि गेजेरजों जिथुनाखि साइड बारान्सा खुन्थियाफोरा दिनैनि दिनाव हेड खुन्थियाखौ गारै गारै थांगासिनो दङ, अर्थात गुबुन दोलोनि खुन्थिया जानानै थाहैगासिनो दङ। दा बेफोरबायदिखौ नागारनानै थांजानायनि दिखाराव बा माखासे दुखु नांनानै हाग्रामा महिलारि सारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जानांगौ। दा बिनि गेजेराव बा बिनि अनगायै जेबो बाथ्रा गैया नामा, आं बेखौसो सानगासिनो दङ। मानो होनना बुङोबा, बिथांमोनहा पलिटिकेलनि समाव बेफोरबायदि गावजों गाव गोबांथार माने सैलायलायै, अर्थात जेरै बुंनो थाङोब्ला, दुखु मोननो नाङा दै, सैमाया जेरै ओंखाम फिथर थरसे गारना होयोब्ला माने नों मोनजाया, आं मोनजाया, नों मोनजाया, आं मोनजाया सेलायलायो, नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो माने बिथांमोनाबो पलिटिकेलनि, अर्थात गादिखौ सेलायनायनि थ्रुयैनो बेफोरबायदि नानांथा, माने जोङो पाब्लिकफ्रा खोनासंथावै, अर्थात गनायथावै बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो बुंबाय थानो गोनां जादों नामा दिनै। मानो होनना बुङोब्ला, जोंनि बर'फ्रा नायल' जाल', आं बारंबार बुङो, मोननैल' पलिटिकेल दङ, जायनि जाहोनाव बिपिएफ आरो इउपिपिएल। बिथांमोना दासिमबो बिदा फंबाय जानानै बा न'खर गंसेनि जानानैनो जोंनि बर'नि पलिटिकेल हान्जाखौ मोजाङै मोजां दैदेननानै लांनो हायाखै। अर्थात बिथांमोनहा आरोबाव जोंनि बर'फोरनि जायगायावनो बा गेजेरावनो फिन आरो गोदान गोदान पलिटिकेल हान्जा सोसनगासिनो दङ, अर्थात गायसन होगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोङो गोबांथार नुनो मोनगासिनो दङ, सोरांब्लानो, अखा नायब्लानो बे पलिटिकेल खाथि समाव बा पलिटिकेल भटनि खाथि खाथि समाव मास 3, 4, 5सोनि सिगांनिफ्रायनो गोबांथार जोङो गावजों गाव सोंखारिलायनाय, नारा नाथा जानाय, अर्थात बुलाय सुलायबो जों नुनो मोनो। नाथाय बेफोरबायदि बुलाय सुलाय जालायनाया जोङो गुबुन हारिनि पलिटिकेल दोलोआव जों नुनो मोना। जोंनि बर'फोरनि गेजेरावसो, अर्थात जोङो गावजों गावसो जोङो बुलायलायो गादिनि थाखायनो। गादिनि लबावनो जोङो दिनै माने सोरबानो नांगौ बिटिआर, सोरबानो नांगौ। बिटिसि, सोरबानो नांगौ बड'लेण्ड, सोरबानो नांगौ पलिटिकेलखौबो माने सोरनोबा नांगौ बिजेपि, सोरनोबा इउपिपिएल, सोरनोबा कंग्रेस, सोरनोबा एजिपि, सोरनोबा नानानथा आरो बेफोरबायदिनो जेसेबांखिनि पलिटिकेल दं, नङा होमबा? जोंनि बे बुहुमाव गासैबो पलिटिकेल हान्जाखौनो जों बर'फोरनो नांजोबगौ। नाथाय गुबुन जायगायाव मोनसे बा मोननैनि बारा पलिटिकेल हान्जा गैया। बेनो आरो गावजों गावनो रानलायनानै मिलायनानै सोलिलायो। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावसो जों बेफोरबायदिखौ नुनो मोना आरो हानायबो नङा नामा जोंनि बर'फ्रा बे जुगा बा बे संसारा बेलथायनानै थांबाबो ज' जानो? आं बेखौसो माने नोजोर बोहोगासिनो दङ। माब्रै होनना बुङोब्ला, जोङो सानफ्रामबो सोरांब्लानो, अखा नायब्लानो माने गावजों गाव दाङाबाजि जानाय, खोथा बाथ्रा दान्थेलायनाय, गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय, पलिटिकेलखौ लानानै, बे गादिखौ लानानैनो बिथांमोना गावजों गाव माने दाङाबाजि जानो नागिरलायनाय, माब्लाबानि समावथ' गन्थं मोखां महर सोलायलायनाय, डिसप्ले सोलायलायनाय, बुलायलायनाय जायो। अब्ला जों बैफोरबायदिनि थाखाय जों नुहुरा जे माब्लाबाबो बर'फ्रा खौसे जानो हागोन होननानै। दा जाय हक, नोंथांमोना खौसे जायाब्लाबो, मोनसे पलिटिकेलावनो ज' थायाब्लाबो, आं सानो सिटफोरखौल' नोंथांमोना मिलायनानै आरामै बिदा फंबाय बायदि रानलायनानै सोलिलायोबा मोजां जासिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला, जों बेसेबां नायबावनो जों पाब्लिकआ, नङा होमबा? जों पाब्लिकआ जेरैबाबो पलिटिकेला 10था 12था थाथों बा मोनसेयानो थाथों, नायाबा नायखानाय नङा नोंथांमोना आरो नायग्राबा मोनसेयानो नायखागोन आरो 10थाबो नायनांगौबा नायखाजोबगोन। बेखायनो नायाब्लाथ' नोंथांमोना मा 10थानि जायगायाव 100था पलिटिकेल हान्जायानो फैयो मानो, थेवब्लाबो जोंखौ नायखानाय नङा। जोंनि बर' फिसाफोरनि गोरबो बिखायावसो दंसै दावदाब जानानै। जोंनि हारियादि बेसेबां दुखु खस्थ' जारलायाव सैनांगासिनो दङ, जोंनि बर' बिमाफोरनि मेगनावदि माबायदि मोदै बोहैगासिनो दङ, रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफ्रादि माबायदि दुखु खस्थ' भुगिनांगासिनो दङ, बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा फिसाफ्रासो मिथिजोबगौ। नाथाय नोंथांमोन बायदि पलिटिकेलनि गादिखौ लुगैसुला, नोंथांमोन बायदि पलिटिकेल गादिनि लभियाफ्रा, थाखा फैसानि लभियाफ्रा माब्लाबाबो बर' रायजो राजा, आइ आफानि मेगननि मोदैखौ नुहुरनाय नङा आरो गोरबो बिखायाव दावदाब खानानै थानायखौ नुनाय नङा। आं नैखौ सानो। आरो दा जायनो माने थाखा फैसानि महर मोखां नुयो, लालसाफोरखौ नुयो, अब्लानो सोलायलांजोबो। खोनानो मोन्दों जों दायो सोरबा सोरबा बायदि बिथांमोनहा मेलेमजिबि सुबुंफ्रा बायजाजोब्बायसो होननानै। नाथाय बेसेबां थाखायाव बायजादों, बेसेबां मायाव बायजादों, जों बेखौ दा बुंस'नो हाया। नाथाय जुदि बाथ्राया सैथोब्ला सानसे समाव बिनि प्रुफ ओंखारगोन आरो एभिडेन्सा ओंखारजोबगोन रोखा रोखानो। स' नोंथांमोना, आं बांद्राय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव दिपेन बर' बिथाङा बा एबसुनि आफादगिरि बिथां सारा मा मा बाथ्रा फोरमायखो? बिनि सायाव Government of India, Government of आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10 सिक्स सिडुल बयनोबो मर अट'नমি, मर फाइनान्सियेल खमथा होनानै जोंनि जि लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ खमथाखौ बांहोनांगौ। बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधान मन्त्रि, गृह मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टिमा खामानि मावगासिनो। एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ। बेखिनियानो। आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब, मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि। आरो दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ, बेखौ जोङो गैया खालामनांगोन, बेनिफ्राय जोङो उदां जानांगोन। इलिटारेसिनि जेंना, इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना, लेक अफ कुवालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ। समाजाव दायना दायनि, जौ जुवा, drugs, human trafficking, child marriage, बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM, IIT, medical college, engineering college, civil service, state आरो नेसनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि, जेंना जेंसि दङ, बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन। बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जोङो लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान, खुनु मेंनाय बानाय गैयाजासे, खुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन। आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ। आं बेखौनो दिनै खावलायबाय।